खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गुबुन हादराव जोंखांदों बर'नि फिसाया। बिटिआरनि बर'नि फिसा जुवेल बसुमतारिया सनानि मेडेल देरहासारनो हादों। गेलेनाय बिथिङाव जोंखांदों। जर्जिया हादराव खुंजानाय इनभाइटेशन उसु चेम्पियनशिपआव क'क्राझार साइ एसटिसि मिरुनिफ्राय जुवेल बसुमतारि बिथाङा सनानि मेडेल देरहासार जानो हादों। बिथांजों लोगोसे दैजि राभायाबो सनानि मेडेल आरो रुपानि मेडेल गासै मोननै मेडेलखौ देरहासार जानो हादों आरो क'क्राझार साइ एसटिसि मिरुनिफ्राय गासै मोनथाम मेडेल आवग्रिनो हादों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोला बिजाथि फोसावनानै होबाय। बिटिसिनि मोन 40 बियाबनि मादाव मोननै बियाबनि थाखाय बिजाथिफोरखौ फोसावनानै होबाय बिपिएफ दोलोआ। फोसावजानाय बिजाथिफोरनि मुङा जाहैबाय फारियै परबतझारियाव मुनमुन ब्रह्मआ गेलेगोन। गुमा बियाबाव महम्मद आन्ताज आली, श्रीरामपुराव मखलेश्वर रहमान, सराइबिलाव मृत्युन्जय नार्जारी, जमदुवार बियाबाव उइलियाम नार्जारी, देबरगावआव हाग्रामा महिलारी, दतमा बियाबाव प्रकाश बसुमतारी, कसुगावआव रबिराम नार्जारी, बावखुंग्रि बियाबाव धनेश्वर गयारी, सालाकाथि बियाबाव देरहासात बसुमतारी, निसिमायाव जेम्स बसुमतारी, काजलगावआव पानिराम ब्रह्म, 13 नं चिराङाव सुकुर सिंह मुसाहारी, सुबाइझार बियाबाव धीराज बरगयारी, मटनगुरियाव बेगम आक्तारा आहमेद, दिहिरा बियाबाव आउगुस्टुस टिग्गा, दरङाजुलियाव इमानुएल मुसाहारी, गरेश्वराव महेश्वर बसुमतारी, सुक्लाय सेरफाङाव गणेश कछारी, खैराबारियाव लोमस्राव दैमारी, धनसिरियाव फ्रेस मुसाहारी आरो भैरबकुन्दआव रिहन दैमारी गासै 22 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया। मोन 22 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ हाग्रामा महिलारिया फोसावनानै होनाय लोगो लोगोनो टिकेटनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरखौ बरायदों बिपिएफ दोलोनिफ्राय। बिटिसि बिसायख'थिनि सिगां फिन हमनो मोन्दों पिस्तल। सनितपुरनि ढेकियाजुलिनिफ्राय हमनो हादों गंसे 7.65 mm पिस्तल। ढेकियाजुलिनि सान्तिपुरनि अनसुला इस्लारिनिफ्राय 7.65 mm पिस्तलखौ हमनो हादों आरो पिस्तलजों लोगोसे लांदां गुलिबो हमनो हादों। दा अनसुला इस्लारिखौ पिस्तल लानायनि दायाव पुलिसा हमबाय आरो सोंनाय फिनाय लागासिनो दं होननानै मिथिहोदों। सनितपुरनि ढेकियाजुलिनि सान्तिपुरनि अनसुला इस्लारिनिफ्राय 7.65 mm पिस्तलखौ हमनो हादों। बिटिसि बिसायख'थिया खाथियावसै। गुदुं जादों बिटिसिनि राजखान्थिया। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दान्थे बिदान्थे लानाय जादों दैदेनगिरिफोरनि गेजेराव, जेराव इएम बिआर फेरेंगानिफ्राय लानानै पृथ्वीराज नारायण देबमेस, एमएलए दुर्गादास बर' आरो बिजेपिनिफ्रायबो बाहागो लादों। बे दान्थे बिदान्थेयाव पृथ्वीराज नारायण देबमेस आरो फेरेंगानि गेजेराव गोख्रों दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलआ मोन 12 मासियाव देरहानो हादोंमोन, नाथाय बे खेबाव खम जानानै मोन 9 मासियावल' इउपिपिएलआ देरहानो हागोन होननानै दाबि खालामो पृथ्वीराज नारायण देबमेसआ। आरो खम जानायनि जाहोनखौ ओरैबायदि होयोदि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिटिआर गोरोबथानि गोबां दोहौ दंमोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया प्रमद बर'जों लोगोसे बिटिआर गोरोबथानि जाफुंसारनाय गेदेर जथुमायाव बाहागो लादोंमोन, अब्लाबो इउपिपिएलआ मोन 12 मासियावल' देरहानो हादोंमोन। नाथाय बे 5 बोसोराव इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्स सोरखाराव थानायनि थाखाय गोजोनै खामानि मावनो हायाखै होननानै इउपिपिएलनि दैदेनगिरि राजु नार्जारियानो बुंदों। जुदि गोजोन गोरोबथा खालामग्रायानो गोजोनै सोरखार सालायनो हायाखैब्ला माबोरै गोजोन लाबोनो हाखो होननानै सोंथि खालामो। बेनि अनगायैबो बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा दंमोन। अदेबानि बिटिआरआव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, एनआइटि, रिम्स, मोनफ्रोमबो जिल्लायाव नवोदया बा मडेल इनस्टिट्युट आरो गोबां फसंथानफोर लाबोनायनि खोथा दंमोन, नाथाय बेफोर जायाखै। मिरुनिफ्राय 1500 कौटि रां मोननांगौ दंमोन, नाथाय बेखौ लानानै एमपि रोनगोरा नार्जारिया सदनाव सोंथि खालामनायाव 62 कौटि रांखौल' एल'केशन होनायखौ मिरु सोरखारनिफ्राय थोंजोङै फिननाय होदों। बेनि अनगायैबो गोजोन फैबाय आरो सिगां गोजोन गैयामोन होननानै प्रमद बर'आ बुंबाय थायो, नाथाय 2012आव हिंसा जानाय, 2014आव बर' मुस्लिम, बर' आदिबासि दावराव जानाय, बाक्सानि नारेंगियाव गोरलै गथ'खौ आहार जाबाय थानाय समाव गावथारनाय आरो प्रिया बसुमतारिखौ गावथारनायाव सोर लोब्बा दंमोन आरो सोरनि बिथोनाव जादोंमोन आरो बै समाव आफादनि जेनेरेल सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ सोरमोन होननानैबो सोंथि खालामो। दिनै प्रमद बर' बिथाङा बिसोरखौ लाफानानैनो सोरखार सालायगासिनो दङ होननानैबो बुंथियो पृथ्वीराज देबमेसआ। दुर्गादास बर'आबो गोजोन गैयैखौ लानानै फेरेंगाखौ बुंथियो। बै समाव बिपिएफनि सोरखारनि समाव
नोंसोरो गोजोन गैयै खालामदोंमोन बेनिखायनो गोजोन गैयामोन नाथाय दा इउपिपिएलनि सरकारनि समाव बिपिएफआ गोजोन गैयै थासारि खालामाखै जायनि थाखाय दा गोजोनाव दं होननानै बुंथियो दुर्गा दास बर'आ बेनि सायाव एम फेरेंगियाबो फिननाय होयोदि बर' आन्दलना मानो जानाय बा मानो बर' आन्दलन खालामनो गोनां जाखो बेखौ लानानै बिथाङा बुंथियो गहपुराव बर'फोरखौ बांलादेशी साजायनानै सा 526खौ बुथारदोंमोन आरो बै समनि आसाम सरकारनि गोरोन्थि पलिसि लानायनि थाखायनो जों असमिया नङा होननानै बुंनो गोनां जादोंमोन आरो मोनथायनि थाखाय आखायाव हाथियार लानो गोनां जादोंमोन होननानै फिननाय होयो बिआर फेरेंगा बिथाङा बेनि अनगायैबो पृथ्वीराजखौबो फिननाय होयोदि 1984 मायथाइनि उनाव आसाम सरकारा बर'फोरखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायामोनब्ला नैथि थाखोनि नोगोरारि हिसाबै नायामोनब्ला बड'लेण्ड आन्दलन जानाय नङामोन थिग बेबायदिनो 2003 बिटिसि गोरोबथानि उनाव हाग्रामा महिलारिया अबर'फोरखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायामोनब्ला बर' अबर' जानाय नङामोन होननानै बुंथियो आरो जायनाखि प्रमद बर'आ बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायनो खोथा होदोंमोन बिनि सायावबो फेरेंगिया बुंथियो दि सिमां नुनो बयहाबो मोन्थाय दं नाथाय बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायनाया गोरलै नङा होननानै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा आरो पृथ्वीराजखौ बुंथियो दि पृथ्वीराजआ बर' नङा बेनिखायनो बर' आन्दलन आरो बर' हारिनि सायाव बुंनो जेबो मोन्थाय गैया होननानै गोख्रोङै बुंथियो बिआर फेरेंगा बिथाङा मोनसे बिखा खामथावना जाथाय सा 68 सुबुंफोरा नाव बेलथायनानै जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 70नि बांसिन सुबुङा दासिमबो गोमानानै दङ येमेननि लैथोआव जादों बे बिखा खामथाव जाथाया आफ्रिकाया गोरिब हादर जानायनि थाखाय बेनि लेबारफोरखौ स्मागलारफोरा येमेननि गेजेरजों थावनि थाखाय माहाजोन जानाय आरबनि हादरफोराव खामानि मावनो लानानै थाङो आरो स्मागलारफोरनि थाखाय लेबारफोरखौ लांनायनि थाखाय येमेननि लैथोआनो मोनसे लामा आफ्रिकानि लेबारफोरखौ लांबाय थानाय समावनो येमेननि गाल्फ अफ एडेन लैथोआव जाहाजा गोदोदों जायजों सा 68 जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 70नि बांसिना दासिमबो गोमानानै दङ सा 12 लेबारखौल' रैखा खालामनो हानाय जादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों आरो येमेननि गाल्फ अफ एडेन लैथोआव बेबादि जाहाज जाब्रबथाया जाबाय थायो होननानै रिपर्टआव मोननाय जादों थांनाय मार्चआवबो सानैनि गोथै देहाखौल' मोननो हादों आरो सा 186नि बांसिन सुबुंफोरानो गोमादों गंब्रै जाहाजा गोदोदोंमोन जायजों बे जाथाया जानो मोन्दों थांनाय मार्च दानावबो बे जाथाया जादोंमोन आरो बेनि सिगांबो गोबां बेफोरबायदि जाब्रबथाय जाबाय थादों होननानै मिथिनो मोननाय जादों आयेन बेरेखायै लांखुमानायनि जाहोनाव लांनायाव जेबो नियम निथि गैया नांनायनि बांसिन सुबुं दैखांनानै जाहाजजों लांनाय जायो जायनि जाहोनाव गले गले बेबायदि जाब्रबथायजों मोगा मोगि जानो गोनां जायो होननानै रिपर्टआव मोननाय जादों बिटिआरआव रावबो नैथि थाखोनि हारि थानाय नङा गासैनोबो समान मोन्थाय होनाय जागोन आरो अबर'फोरखौ रैखाथि होनायनि थांखिजोंनो बिजेपिआ बिटिसिआव बिसायख'थि गेलेगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंनायनि उनावनो बिटिसिनि रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां सोंथि बेरखांदोंमोन बिजेपिनि सोरखार फैयोब्ला बर'फोरनि माबाफोर खहा जागोन नामा बेखौ लानानै सोंथि बेरखांदोंमोन दा बिजेपिआ जि थांखि लानानै बिसायख'थि गेलेनो सिगांदों बेखौ लानानै बिश्वजित दैमारिनावबो सोंथि खालामनाय जादोंमोन बेखौ लानानै बिश्वजित दैमारिया फिननाय होयोदि प्रमद बर'नि सरकारनि थांखि बा भिजन डकुमेन्टआवबो बर'जों लोगोसे गासै हारिनि हारिमु थुनलाइ जौगानायनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिननायनि हाबाखौ मावगासिनो दङ बिजेपिल' नङा प्रमद बर'आबो मोननैजिद' हारि माहारि जाहाथे मोजाङै थांनानै थानो हायो बेनि थाखाय इउपिपिएल सरकाराबो खामानि मावदों बर'नि अनगायैबो गासैबो हारि माहारिनि राव हारिमु थुनलाइ दामजु आखु बायदिफोरखौ रैखाथि होनो थाखाय प्रमद बर'आ मिउजियाम बानायनो फान्ड होदों बिजेपिआबो बेखौनो लुबैदों होननानै बुंथियो बिश्वजित दैमारिया गारि भारा होनानै खैफोदाव गोग्लैबाय उदालगुरि रौतानि प्रतीक दैमारिया थांनाय 28 जुनावनो गारिखौ भारा हरदोंमोन नाथाय दिनैसिमबो गारिखौ मोनफिननो हायाखै आरो गारिनि सोमोन्दै जेबो खौरां मोननो हायाखै बेखौ फोरमायथिदों गारिनि बिगोमा प्रतीक दैमारिया उदालगुरि रौतानि गेरुवा बाजारनि प्रतीक दैमारिया गारि भारा हरनानै जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आबु शामा आक्तारुल हुसैन मुंनि सुबुङा थांनाय 28 जुनावनो अरुणाचलाव मैगं थाइगं बान्दा कबि बायदि लायनो होनानै बोलेरो पिकआप गारिखौ भारा लानानै थांदोंमोन नाथाय दिनैसिमबो गारिखौ होफैफिनाखै आरो जेबो खौरां मोनाखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो सोरबाफोर AS12CC 1730 नाम्बार प्लेट थानाय बोलेरो पिकआप गारिखौ नुसनबायोबा जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय खावलायदों खौरां हरनो थाखाय 6900979691 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों आरो बे जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिहोदों सोरबाफोर
बे गारिखौ नुसनबायोबा अदेबानि बलेर' पिकआप गारिखौ नुसनबायोबा जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय खावलायदों प्रतीक दैमारिया। थांनाय 28 जुनावनो बलेर' पिकआप गारिखौ भारा लानानै थांदोंमोन, नाथाय दिनैसिमबो गारिखौ होफैफिनाखै आरो जेबो खौरांबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।